आंथ' फार्स्टआव LP खौहाय जोंनि गामिनि स्कुलावनो फरायदोंमोन ओमफ्राय ME खौबो थुक्राझार हायार सेकेन्डारियावहाय फरायदोंमोन ओमफ्राय दा मेट्रिक पास जानानैहायबो आङो HS खौहाय थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायदों ओमफ्राय नै दा रिजाल्ट मोनबाय ओमफ्राय आंनि रिजाल्टआ दा आंनि लुबैनाय बायदिनो मोनदों आरो बेसेबां मोनदों पार्सेन्टेज 78.2 मा साबजेक्टआव लेटार मोननो MIL एडभान्स बड' फिल'सफि ओमफ्राय हेल्थ केयार बेसेबां गोबाव फरायोमोन फरायनायाथ' आं टाइम टेबोलखौ खालामनानै लायोमोन खिन्थु टाइम टेबोल बायदि आं खारनो हायामोन आरोखि बेनि थाखायनो आं जेब्लानो सम मोनो जेब्लानो गोसोआव थायो अब्लानो फरायोमोन फरायनायजों लोगोसे दस्रा खामानि मावफानांगौ जायो खोमा औ मामि बाबामोना न'आव थाया नालाय बेखायनो जों न'नि बिदिनो जानाय लोंनाय ओमफ्राय ओरैनो न'नि फिसा फिसौ खामानिखौ मावोमोन आरो मेट्रिक पास जाना साइन्स फरायनो गोसो जादोंमोन होननाय खोनादों नंगौ नामा गोसोआथ' एसे दंमोन ओमफ्राय न'खरनि फेमिलिखौबो नायनांगौ जाहैबाय ओंखायनो दा मा फरायनो गोसो जादों नोङो दाथ' आं डिग्रि लानो सानदों बबे कलेजाव मा साबजेक्ट लानानै फरायनो गोसो जादों बेंटल कलेजावनो लानोसै खाथियावनो ओमफ्राय आं दाबो डिसाइद खालामथ'वाखै आरो मा मेजर लागोन एसे मोजाङै सानग्रोनानैहाय लानायसै इयुनाव मा जानो सानदों नोङो आंथ' डिग्रिनि उनावहाय सिभिल सार्भिसावहाय हाबनो सानदोंमोन बाखि न'आवसो सोर सोर दङ ओमफ्राय मा फरायगासिनो न'आवथ' मामि बाबा ओमफ्राय बिब' सासे बिनानाव सानै बिब'आ BA फरायगासिनो फर्थ सेमिस्टार ओमफ्राय बिनानावा सासे 10 ओमफ्राय सासे 9 मादैनिफ्राय सहाय लुबैदों मा बुंहरनो सानो सहायनि दा न'खरनिफ्राय आर्थिक अबस्थायाव गैयिखाय दिनैबो बे न'खरनि जि बिफा अनथना बरगयारि बियो मालाय गुबुनाव हाजिरासो मावहैगासिनो दङ दा न'खरनिफ्राय गोबां दुखु दङ गथ'फोरनि फरायनायाव मानो होनोब्ला गथ'फ्रा गासै फरायनायाव मोजांखाय बे फरायनायाव सहाय जानो मोननो थाखाय आरो फरायनायाव माने गोजौ फारसे फरायलांनांगौखाय बे सोरबा अनसायनायजों बेबायदि रांखान्थिनि बेलायाव सहाय होयोब्ला बिथांमोना खुब गोजोनगौ आरो बिथांमोना बेखौ रायजो राजानिफ्राय आसा खालामनाय जादों आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो बे बेलाफ्राव माबा मोनसे सुबिदा होनो हानाय बेबस्था दङब्ला अननानै होयोब्ला खुब गाहाम जागौ बेखौनो न'खरनि जानानै जोङो खावलायनाय जाबाय गिबियाव मिडियानिफ्राय सफैनो हानाय बड'लेण्ड बड'सा मिडियानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौ हामबायहोदों बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि 2 नं थुक्राझारनि मोनसे आर्थिक अबस्थायाव एकदमबारे अभाबि आरो बे न'खरनिफ्राय थुक्राझार हाई सेकेन्डारिनिफ्राय एग्जामखौ लिरनाय जादोंमोन दा बे एग्जाम लिरनायाव मिस माजनि बरगयारि बिथां सिस्टारा गोबां खस्थ'जों गोबां गोसो होनायजों फरायनानै मोनब्रै साबजेक्टआव स्टार लाखिनाय जादों बेनि थाखाय जोङो 2 नं थुक्राझारनि जानानै गोबां गोजोननाय मोनदों आरो न'खरनिसिम बेखौहाय जोङो हामबाय होनाय जासिदों मानो होनोब्ला बेबायदि गोरिब अबस्थानिफ्राय खस्थ' खालामनानै बेबायदि मोजां मार्कजों पास जानायखाय जोङो गामिनि जानानै बिथांमोनखौ न'खर आरो जाय बेक्तिया मोनब्रै लेटार लानानै पास खालामबाय बिथांखौ आङो हामबाय होदों दा न'खराव बिथांमोना साब्रै आरो देरसिना BA फरायगासिनो दं आरो दा बावैसो रिजाल्ट मोननाय बियो फार्स्ट डिभिजन मोनब्रै स्टाराव पास खालामनाय जाबाय दा बे फरायलांगोनाव बिनि लाइफ एबा गोजौ थाखोआव फरायलांनायाव बिथांमोननो गोबां बेबायदिनो रांखान्थिनि बेलायावहाय उसुबिदा जानानै थादों
बेनि थाखायनो दानि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नङाब्ला सोरबा अनसायनायजों बिथांमोनखौ रांखान्थिनि बेलायावहाय फाइनान्सियेलि बेलायावहाय एसे सहाय होयोब्ला जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि मोजां फरायनाय गथ'साया दावगालाङोब्ला बियो बर'नि थाखायनो मोनसे गोजोननाय आरो थुलुंगानाय जागोन। दा बेनि थाखायनो आङो बे मिडियानि गेजेरजों खावलायदों जायफ्रा बेबायदि गोबां जोंनि बर'फोरनि गेजेराव रांखान्थिनि बेलायाव गोबां धनिफोर दंसै बे धनिफ्रा बिथांमोननि फारसे एसे नोजोर खालामनानै सहाय होयोब्ला न'खरनिफ्राय गोबां गोजोननाय मोनगोन। खारन बिथांमोननि जि गारजेना सानफ्रामबो बेबायदिनो हाजिरा मावनानै न'खरखौ सोलिनो गोनां जायो। बेल' नङा बिनि परिबाराबो बेबायदिनो गुबुननि न'फ्राव थांनानै खामानि मावनानै फिसाफोरखौ फोरोंगासिनो दङ। दा आङो बेखौनो मिजिंथिदों अननानै जायफ्रा बेबायदि गोसोआव बेबायदि अननायफोर दङ बे अननायखौ बिथांमोननिसिम होयोब्ला आङो खुब गोजोनगौ आरो न'खराबो बेबायदिनो बे सहायफोरखौ मोनोब्ला बिथांमोना गथ' फोरोंनायाव आरो साब्रै गथ' फोरोंनायाव बेयो मोनसे गेदेर सहाय जागोन होननानै आं बिसास खालामनानै बे सुंद' बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गामिनि हिसाबै नोंथांमोना माबायदि सिगां समाव माबायदि फरायबोदोंमोन मेट्रिकफ्राव माबायदि खस्थ' मस्थ' माबायदि फरायबोदोंमोन नोंसिनि गामिनि? जोङो नुदों बिथांमोना बिराद खस्थ'। खारन इडुकेसन होनोब्ला बेवहाय फरायनायबाल' नङा बेवहाय ड्रेसनि खोथा थायो, थांलाय फैलायनि खोथा थायो। बे बेलायावबो बिथांमोना न'निफ्रायनो हान्थिनानै बिथांमोना खस्थ'जों फरायगासिनो दङ आरो खस्थ' हिसाबैनो बिथांमोना फरायदों आरो बिथांमोना बे गावसिनि अभाबखौ बेबायदिनो नेवसिनानै जि इडुकेसन लानांगौ, सोलोंथाइ लानांगौ, बे सोलोंथाइ लानायाव बिथांमोना गोसो होनानै फरायगासिनो दङ। बिथांमोना नंगौ खस्थ'ब्लाबो बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों बे फरजासिम बिथांमोना फरायगासिनो दङ।